मा रायलायदो दे नोंलाय आयौ माथो उद उनबावखो बे बाबुनि होनदों बहायबा मा माथो खालामदोंथाय बे बाबुआ आंबो मोनायाव मा गन्डगल गाबबाय थादोंथाय मोनायावबो आलाम जादोंब्रा आलाम मानोथो बन्द' खालामाखै नोंलाय सोर नों नोंबा मबाइल एवराव आरो रोङा माथो जालाबायदों मबाइला हारसिंसो खारलाबायसै आइफन लाला होनायसै आं है खामनाखासना आंनिखौ लालै नों आं मालाबा आइफन लाला मोनदों मालाबा होनो रोंदों आंनिखौनो लादो बे सामसुंखौ सिलाम्बा घन्टा हरबायदि थोद बखा मालानो सिलाम खियावलाय खुलुमलाय आइफन होफिननो रोंदों नोङो होआ आंसो लागोन आंनिखौ नों ला बे दाम सामसुंआ खमनि मबाइलखौनो लाखान्दा फुराना 6-7 बोसोर लाखान्दाखौ होदों नोङो आंनो खाम टु खाम अके जोमै बर' कमेन्ट खालामदो दे ब्रादार ना सिस्टार जाखो बेसेबां बोसोर लाखो जेसेबांनाखि आंनि फेसबुक आरो इउटुबावसो होदों नामाथाय आं नोंसोर बावलायलांबायलां इउटुबावसो होदों सोर सोर उन्दुलायाखै दासिमबो कमेन्ट हरदो दे दसे लाइभ होबायलां आंलाय उन्दुबाय बिसिनायाव उन्दुनायालाय एक्सुवेलि होमब्लाबो दसे लाइभ थानोसै होननानैहाय आं लाइभ होबाय आरोना मैयाबो लाइभ होगौमोन आं एसे रागा जोंनानै होआखैलै आं दाबो एसे रागा कन्ट्रल बारा थिग जाखायाखै लाइट गोबादों बल हल्दार गिदिरानो दाम गोसानि हल्दारानो वारेन्टि गोनाङा बे मा मयथो देवराव दोनब्रबफ्रांखो आङो मैया दाखालिसो नागिरखा ना सावफ्रांखो थफ्ला गोबां माल माथा सावदोंमोन बहाय सावहैखो बैयावहाय देवराबोनो सावहैखाबाय रा नोङो होनब्ला नङा इयावसो सावफाफ्रांखो ना गोदाव माखो सोराव जायखिजाया बे बाक्सु अयथासार गोबांनि माबा माबि बेयाव सावहैबाय नोङो लेखा लेखि सावहैदोंमोन ना नोंनि लंपेन्टबो गोबां सावहैदों आं आमब्रुस बर' होनदों आमब्रुस बर'आ मा होनखो हाउ आर इउ ब्रादार आइ एम फाइन ब्रादार आइ एम फाइन वेर फ्रम ब्रादार आमब्रुस ब्र' वेर फ्रम एफा गोफा लायो नामा ब्रा फाग्ला फाग्लाहाय नै फिसाजोबो दहाय ना लायग्राया नोगोद ना बायदिसिनाल' लायखायोलै आंनि फिसाजोखौ खारजानो गिदों नामा अयथासार ना लायो खांख्राइ लायो साम' दान्दैफोर लायब्रबो नायाबो मा एफाग्राब बोननो गोरोंथाय आंनि फिसाजोआ रिंखां बसुमतारी थु साइदाहा ओमफ्राय गुड नाइट होनदों नै सरला बर'आ गुड नाइट आंनि लाइफआव फैनायनि थाखाय दसेब्लाबो हो थेंक इउ जोमै बर' मा होनदों डियार इज आनादार भिडिअ नायना जा मोजां मोनो आं अके थेंक इउ स' माच जोमै बर' आंनि लाइफआव फैनायनि थाखाय थेंक इउ स' माच दे ओमफ्राय आंखौहाय लाइभआव लोगो मोनबाय थासिगोन इउटुब चेनेलावबो ओमफ्राय आंनि फेसबुक पेजआ सनक मोसाहारि आरोना SONOK सनक मोसाहारि 49K जादों आरो दासो फल'वार्सआ सिगां इउज खालामाखिसैना थेवबो मनिटाइज चेनेल आरो सोरबाफोर फेसबुकआवबो लोगो लानोब्ला लोगो लाहैनो हागोन आरोखि ओमफ्राय मनबद ब्लग मा होनो आइ एम गयिं टु मा होनदों हौवाबा अके थामलाय बेरायदो आदा अके थेंक इउ ब्रादार लाइक थेंक इउ लाइक सोर मा होनहरखो कामसेन लाइक दा हाय गाइस आमब्रुस बांगालर अके बांगालरनिफ्राय नायनायनि थाखाय बेंगलरनिफ्राय थेंक इउ स' माच दे कमेन्ट फरायनि एसे लाइभ हरदो ओमफ्राय चेनेलाव गोदानब्ला बै गोसोमा नायथावा नुथारोलै बाहागिमोन बे गोसोमाखौ साबसक्राइब खालामना होलै अनोला जारलालै नै एनैबो मबाइल थुनाया थाफाथाबल' होनलायखादों आयौ माबाफोर
माबाफोर बुंगोन नामा आंनि लोगोफोरखौ आं माबा बुंनो रोङा दावखायखायसो जाबाय दे होनहरदो एबा मा बुंनांगौ हाय हेल' होनद्रा खालासो सरला फिसाजोखौ होनथां ओंख्रि जाना उन्दुखो जोंना ओंख्रिया माबासोमोनलै मा होनोमोनलाय बयलार आलु टमेट' बयलार आलु टमेट'मोन मानिमुनि आलु मानिमुनि आलु अर्गानिकखा मानिमुनिया ओरैबायदि गोथावखानो निरामिहाबो नायख'मोना है आं माबा इउटुबाव हो माबा इउटुबाव होनाङा दे सानै फरायनि है थोद दे ओमफ्राय आइजो जोमै बुस्थु बर' नांगौ मा होनदों नै सान्थाल दारावआ मारै जाखो आदा ए अरजायाखै जोंनिजोंथ' दावराव गैया एक्सुवेलि जोंनिजों मिलायलायोसो ज'नो जोंजों सिरिसो बेस्राफोर बिसोरबो जोंनाव मावनानै जाफैयो फैगासिनो ओमफ्राय खुनु दावराव दावसि गैया आरोना जोंनिजों ओमफ्राय गुबुनजोंथ' हनै मा होनबावनो बिसोर फैगासिनो हबालाय सोरबाया बिदिनो दुसुमान मावो ओमफ्राय जाथि हिसाबै गावजों गाव बेबायदिनो गन्दगल दावराव दावसि जालायो आरो खिन्थु दावराव दावसि जालायना जों जेबो लाब गैया मानो होननानै बुङोब्ला जों गावबा गावनो खस्थ' मोनो आरोखि ना साननो हागौ बिसोरबो माने जेबो माबा जानाय नङा होननानै खिन्थु खामानि मावो बेफोरखौहाय माने प्रसासनो आखायाव लानानै एरेस्टेट खालामनांगौ आरो बेफोरबायदिखौ जाय कालप्रिट मावो बेफोरनो दाखालि माखासे मावबाय एकदमबारे बेसेबांबा हालाय हाफाय जानांबायना मानसिफ्रा ओंखायनो लाब गैया आरोखि जोंनिजों दावराव दावसि गैया बिन्दास थेवबो दावराव दावसि गैया होननानैहाय मानसिनि गोसोआ बबे समाव मा लोगो लायोखौ बुंनो हाया नालाय गावबा गावनो सेफटि थानाया मोजां आरोखि ना थान्दा जाबाय मा जाबाय बोथोरफ्रा दावराव दावसि गैया होननानैहाय बेबायदिनो खना खनला बबेबा खनाजों थांथावि जायगाफोरजों खिथेन थांनानैहाय जेन गावखौहाय माने मा होननांगौ जाखो जेरै मोनो ओरैनो थांला थांलि खालामनानैहाय लाया जेन आरोखि ना माने जों गावबा गावनो सेफटि सांग्रां थानाया मोजां आरोखि दावराव गैया दावसि गैया होननानैहाय थांथावि जायगाफोरजों खिथेन माने दासिमबो माने फोथायलायनो हायि बिदि जायो नालाय जोंनिजोंथ' दावराव दावसि गैया मोजां जादों सोंहरनायनि थाखायबो प्लिज चेक मी आवार कमेन्ट अट' आमरुस बर' ओमफ्राय दानिया मा होनदों एम बि बड' ब्लग प्लिज कमेन्ट इफ इउ सेन I don't know understand brother English talking what you say आं इंलिसखौ बारा रोङालै गोदोहाय बर' फरायनायखानो ओमफ्राय आं बोरैबा जाया नामाब्रा जायाखै नामाब्रा आं फ्राङो ओंखायनो आं बांद्राय रायलायलाबायनोहाय लाजियो आरो आं मथा मथि रायलायनाया बहायबा जाखिसिगोनलै साननानै ससियेल मिडियानि प्लेटफर्म नालाय ओरैनोखि जोंनिया बर'फोरनि जावलायनायानो जोबखाया ओंखायनो आं मानसिफोरखौबो बखिलाबायनो बायो ओमफ्राय सोरखौबाबो हाजारखि कन्ट्रभारसि जालायबाय था ससियेल मिडियाआव आं सोरनिबा कन्ट्रभारसियावबो आं हाबसननानै बुंनो बायो आरोखि सोर बोरै गाज्रि भाइरेल जाफ्रुबलाय मालाय बेफोरखौबो आं केपसार लानानै रायलाबायनोबो बायो आं माने मानसिनि न'सिमाखौ गावखौनो दानानै लायो नालाय ओंखायनो आं आंनि हारसिं बानायो आरो जेनियन भिडिअ ब्लग बायदिला बानायबाय ओमफ्राय समावहाय माबा मोनसे समाजनि भिडिअ बानायनांगौ दंला बानायलायबाय बिदि आरो दे कमेन्ट खालाम लोगोफोर दसे रायलायनो होननानैसो फैखादों नालाय ओमफ्राय दा दान्दिसे आं बारा गोबाव थाया बेयावहाय 20 मिनिटसो थानाय जागोन आरो ओमफ्राय फेसबुकआवबो लाइभ होगोन आं सनक मोसाहारि फेसबुकआव ने देरा नोंबो माबाफोर होनहरदो आमरुस बर' होनदोंनो Translate in Bodo to English. Please check how to comment.
मा फुदो माइथो सिथर मानलाबायबाय थाखोरा देलै लोगोफोर अबेनिफ्राय कमेन्ट हरलादों एसे ले माथो बुदबाद खिफिबाय थादों गाबबाय थादों बुवा आदा एन you yes Ambrose translate in Bodo to English please check or to comment I don't understand brother English talking I don't understand em Bodo blog मानदाना बाजैया मबाइल थुनायाव गोसो होदों खनसे थाख्लायनाय बाजैखौ मा कमेन्ट फरायो बियो थेख्लायथ'वालै मबाइल नायदों आं नै थेख्लाया नै मोसानायनि खृष्टान एलबाम दे एसे हाय हेल'फोर होनहरदोरा नोंबो हेल' होनहर दल' उन्दु दे देर इज न' आमथेखानिसो ने बाहागि एमबि बड' ब्लगआ आमथिखा मा गामि दे लोगोफोर एसे होलाबायदो कमेन्टआ थाफा थाबनो माबा माबि लाइकआबो सासेल' हरदों हनै मिनिथावखालै सेस गासै सानैसो थुदेरना होबावदो दे एसे बारा नाङा मा नायबाय थाखोरा नोंलाय मोसानायनिसो नायदों माबायाव मोसानायनि दे गिर्जा मामि हाय हेल' होनहरदो दे गिर्जायाव हाय हेल' भिउवार्स होनहरदो देराय बारा गोबाव थाखालै आंलाय मा गोबाव देट इज न' औ आदा सम सम नोंखौ लोगो मोनखायो माथो लामाफोरावनो अके राइटआवलै दे लोगो मोनला मा फिल्म जालायखोलाय ए जांखिसेन थैसोम सोर दे बयबो कमेन्ट खालामना हरसाय एसे रायजोफोर एसे कमेन्ट फरायनि मा सोंनो गोसो सोंहर दे मायाथिलिया महायथो जानो नोंलाय सिगांनि जानुवारि दाखालिसो जानायनि 2026 जानुवारि बिराज बाजैया साफाथार आदा माथो न'आव मा फिथा साफा मा साफा होनदों मानसिफ्रा साफा मा बा नोमबाजैया नै साफानोलै हनै नोंखौ मोजां मोनलादों मानसिफ्रा साफा नङाहाय गोरा साफा बुरैबाय बुरियाखै रा नै नोमबाजैया बुरैबाय साफा नोमजाजैया नोले बुरियाखै थनजोब्बाय मोखाङा गुफुरैनो दङ देलै लोगोफोर एसे कमेन्ट खालामहरदो प्लिज गाइस र' एमबि बड'आ स्टाडि खाथि जरा मोदानो फरायनायाव आरो माथो माने सानदे स्टाडि खाथि जायो went to the house of सनाजुलि जों फुथुलानो रोङामोन दा बोरैबा बरायाबो ओंखारथारा
खाथियावनो दाखालि हरसे थांनाय नुदों आं आमब्रुस मा मैगं जानायमोन खोन्थाहरदे टमेट' आलु बयलार गैला ओमफ्राय दहाय साननिया मानिमुनि आलु लाब्रा आंथ' हाबायावसो गफैदों जाहैबाय हाबायावबो दालि ओंख्रिखौ लुद्रायना होखादोंलै गस्लायाव बेस फोजोबजानायमोन नोङो आरोबा दालिया गुदुङामोन माने आं ओंखाम जानो जिरायबाय दा माने सिबाय बिदिबो दस गैया बेस्रा माने दालि ओंख्रिया बे काप गोलावआवहाय हायनानैहाय आंहाय ओरै हरबाय आरो ओमफ्राय बा सरि सोरबा थाबायदेरना नांग्रांखो ना माब्रै आखाइया मावखो ओरै लुनाया आंनावसो गस्लानिफ्राय लुद्लागासेनो ओरैहाय लंपेन्टाव साबफा हाबा जानाया सयथिबो बिदि जादों आं दहाय हाबायावहाय जारलाखा आमब्रुसबा ओमफ्राय स्टेन्डार्ड पि 6S लेखालै नाम्बारानो एलाय बखा वा वाट इउ लुकिं लै मा इंलिस मेनल' जाजोबखो मानसिफ्राबा जारलाथारलै आं आरो बर'सोरा ओमफ्राय जोंनि बड'लेण्डआवनो दङ फरेन कान्ट्रियाव गैया ओंखायनो इंलिसखौ रायलायनो रोङा आं इंलिस हाखानो एसे एनैल' हायो ओंखाम जाना दै बिनानै लोङो आन्थाल' थेवबो जायाखै नामा रांफ्रांलाय लाङोरा मबेबा उफाय गैया ओमफ्राय होनाङो आलासिफोर मबेबा थाङागौला सालबारि खाथि जायो आदा अके सालबारि खाथि प्रबिनमोननि खाथिजों ना नांलाबायनायलै आंनाव गानना I am class student दे आमब्रुस बर' don't have you job you you want iya mainnya karena keyboardना दामसिनलांबायलै नैखौ गानलाङा फैबायनानै बड'थ' इंलिस जादों मेसेजआ बड'थ' इंलिस जादों आमब्रुस बानायना हरा बानायनानैहाय सिभिलुननि गुदियावनो जोंना अके जिबिलुनालाय मै दं दालाय न'आव दंना माथोलाय बिदाखौल' नुवालां दाखालि सकावहाय बफैदोंमोन ओमफ्राय जिबिलुनखौलाय नुखाया मालाबाल' नुयो होसोयो नै गाहाया बोख्लायफिनसै ओरै बोख्लायफिनसै ना बोखो गैया सोरमोन गैया मोसानाया माबायदि जादों 20 मिनिट ग्रोबल' थानायलाय दे रायजोफोर लाइफआवहाय जोबलाय गासो दे हनै रायज्लायहरदो हनै हिनजावफोरनि बाथाय दख'नाल' नायखायोलै खोथनाबो मोननैल'खा होनबाय थानाय सोरथो रायलाय 20 मिनिट ग्रोबल' होखानाया रायजोफोर दे देरखानायसै 20 मिनिट जाखानायसै लाइमा आं फेसबुकाव हैनोसै सनक मुसाहारियाव फेसबुकावबो लोगोफोर दंना आंनिया नै फिट होनखादावबोद्रा लाइफआव थालालाय अभार जानानै थाथोंसै बेखौल' होदो बे होस्ला दुरा जानाया हालालै सेलेहेबनि
जेसेबांनाखि आंनि लाइफआवहाय जइन जाफैदोंमोन बयनिसिमबो गुड नाइट अल बाय बाय 20 मिनिट ग्रोब जाबाय दोनबाय दे खार गस्ला ब्लाउस बायनांलायदों आंहा इउटुबाव लोगो लाहै इउटुब माबा फेसबुकाव लोगो लाहैदो सनक मोसाहारि फेसबुक पेजावहाय आं लायबायनोसै फेसबुकावहाय दे गुड नाइट अल